आङो नैबे फंबाय गपिलानि न'आव दंफैयो इना गपि खिन्थु जोंनि जायगायाव जोंहा मा जानानै दं जों मावनांगोन बेफोरखौ होननानै आं फोरमायलाना फैयो जि आंनाबो बोसोरसे जाबाय नोंथांमोना आं नैबेसे आगोल गपिलानाव दंफैयो दा जोङो मोननैसो बेसेन गोसा खोथाफोर सावरायलायदो इउटुबनि बागैनो आंनि बुंनायखौ ओमफ्राय बेखिनियाव आंनियाव फोजोबबाय दंफैयो दा आरो बिनाराम फंबाया दिनैनि सामलायगिरि जानानै ब्रह्म माखासे बाथ्रा फोरमायबावगोन आरो आं बिहावसो जायो आरोना बिहावसाबो दंफैयो मा होननो मा मानो जादों माने बेयावनो दंफैयो जों सावरायलायगासिनो दङ दा माखासेया फैनो हादियासै आगोलमोना ओमफ्राय आं नुजाथिफैबाय आरो आं हारसिंल' जाबाय आरो हिनजावसाफोरा बेखायनो गावनियाबो बासिथों गावनि बासिनायजों मालायनिया बासिलांथों नङा नङा बेखौसो नोजोर बोनानै आं दिनै बे खामानिखौ नोंथांमोनखौ लिंनाय जादों होनबा आहा आंगो फंबायफोर दङ नंगौ नङा बेयाव गासैबो आंनि आंगो फंबायफोर दङ बे फंबायफोरखौ लानानै इउटुबा मा फैबाय थानाय उन्दै गथ'फोरनो इउटुबनि सायाव जों फोरमायनांगोन जोंनि बर'फोरनि बा जोंनि न'खर न'खर साफ्रोमबो गथ'फोरनाव मबाइल दंसै सानफ्रामबो ससियेल मिडियानि सायाव बयहाबो माने एक्टिभ जाबाय नाथाय ससियेल मिडियाखौ माबायदि बाहायनांगौ बिनि सायाव जों एक्टिभ नङाथ' बेखौ जों साफा साफा इउटुबारा फोरमायनांगोन इउटुबार जानानै मा मोनदों मा मोनाखै जों लाइक मोनबानो कमेन्ट मोनबानो जे जों माहाजोन राजा जागोन बे नङा नङा हयथ' बे लाइक कमेन्टआ नोंखौ बबेबा दैमायाव बाज्रुम होनोबो हागौ दलंनिफ्राय बाज्रुम होनोबो हागौ नङा होमबा अबेबा थांनानै माबा मोनसे मावफ्रांबो हागौ लाइक कमेन्टनि थाखाय नङा नङा बेखायनो दिनै सुइसाइड जानानै थैनाय माबा जानानै थैनाय बेफोर ससियेल मिडियानि गेजेरजों बांसिन दावराव दावसिखौ जों नुनो मोन्दों दाना बर'नि रं नम्बर जानाय सोरजोंबा खारनाय बायदि बायदिया ससियेल मिडिया जादों बेखायनो जों इमान जे इउटुबार दङ साफ्रोमबो इउटुबारा बैफोर कन्टेन्टखौ लानानै जोंनि सिमेन्ट सापुरियाव माखासे जानो गोनांफोरखौ हमथानो हागोन नामा नङा नङा खना खना बायदि बायदि फिसा फिसा जाथाय जानो नागिरबाय थायो स' बेखौ बिनि सिगां जोङो बैनि सायाव माबा मोनसे टेकनिकजों भिडिअ बानायनानै बैनि गोसोखौ चेन्ज खालामनो हायो नामा गाज्रि साननायफोरखौ बोखारनो हायो नामा नङा नङा दा बेफोरखौ मावनोब्ला जों मोनसे ज' जानांगोन ना जानाङा होनबा आरो ज' जानांगोन हयथ' जोंनि गेजेराव बेफोरखौ मावनो थाङोब्ला खैफोद मालाबा सोरबा टारगेटबो लानो हागौ नङा नङा मोजां मावनो नागिरनायावथ' टारगेटबो थायो आरो जों मालाबा माबा मोनसे गाज्रि जादों बेखौ जों देखायनोबो गोनां जागोन बेखायनो सासे इउटुबारनाव बहुद रिक्सि होननाय बुस्थुआ दङ रिक्स होननाय बुस्थुआ दंना नोंसोरबोथ' मिथिखाबाय आरो दिनै नङा कुल भाइयाबो 2.5 बोसोर जाबायना माबा जिहेतु ससियेल मिडियायाव बेबायदि इउटुब नि गेजेरजों नों प्राइमाव फैदोंमोन प्राइमनिफ्रायनोथ' जों जादों होमबा बेयाव नैबेथ' जोंनि सिगाङावसो बिस्टि फंबाया बिनाराम फंबायाबो आंनि सिगां आरनायफ्रानो सिगां गोजा होमबा नोंसोरनाव गियान दं बेखायनो आंहा मा मोनसे सिन्थाया बैफोरखौ लानानै जोङो मोजां खामानि मावनानै ससाइटिनो माबा मोनसे मोजां मेसेज होनानै जोङो जोंनि थासारिफोरखौ थिग खालामो दा उन्दै नोंसोर जि ओंखारबाय बे फैगोन ओंखारनाया आरो जोंनिख्रुइ साबसिन टेलेन्ट जाखादों गोरोंसिन जाखादों जे इउटुब बानायनाङा होननानै आं बुंनो थाङाखै बानायब्लाबो मा खालामनांगोन न'आव जेसेबां सिगां खामानि मावदोंमोन मा मावोमोन बिनिख्रुइ बेखौ मोनसेबो गाराबासिनो फरायनाय लिरनाय बिमा बिफाखौ सहाय होनाय बबेबा माइ गायनाय माइ दुब्लियाव थांनाय जिखुनु खामानि स्कुलाव फैनाय बेफोरखौ गाराबासिनो इउटुबखौ लाबाय नालाय मोनसे खामानि बारायबाय प्लाससो जानांगौ आरो इउटुब लानानै गासिखौबो माइनास खालामबा जोङो जानाय नङा इउटुबार जानानै नङा इउटुबार जानानै फैसाल' खामायनोसो थांखि जागोन ना बे नङा होमबा आरो इउटुबारल' जानानै नोङो समाजखौ सिबिजोबनोबो हानाय नङा नों उसुबिदायाव गोलैदों नोंखौ भिडिअ बानायनानै नोंखौ बोखांनायानो नोंनि जोबथा खामानि जानाय नङाना आंबो बारि बागान माबा माबि फोसाबनांगोनथ' बेफोरखौ जों लाफानांगोन पार्ट टाइम लानांगोन आरो जों इउटुबार जानानै इउटुबारावथ' साक्सेस जाजोबथारगोन बेबो नंजोबखाया नालाय जि दङ जिसिम फैदों बेजोंनो जों मोजां खामानि मावनांगोन आरो नङा
सासे बिराद गिदिर इउटुबाराबो सोरगोबास जानाय नङा ना जागोन नामा बेयो मोनसे इउटुब जगतावल' बे सोरगोबास जादोंना खिन्थु जोंहा बिमा बिफानि सिमांबो दं ना बिमा बिफानि सिमां थायो दा बेफोरखौ सिमांखौ जों इउटुबा नोंनि पार्सनेल जालायबाय बेजों नों सिनायथि जाबायबा समाजाव खामानि मावबाय बिमा बिफानि सिमाङा मा बेखौबो जों नोजोर होनांगोन दा जों सासे इउटुबारा जानानै जोंनो सबसे साबसिन जानांगोन आरो दे जोंनो सबसे साबसिन जानांगोन माने आदर्श बयजोंबो गोरोबनाय बयनिबो अनजानाय आरो बयनिबो मोजां भिडिअ लाबोनो हानांगोन अनसायजानांगोन बयजोंबो अनसायजानांगोन बे अनसायजानायानो जोरबाय थागोन बे आरो बे रायजोनिफ्राय अनसायनाय माने बे जोरबाय थागोन बेखौ जोङो नोजोर होनानै खामानिखौ मावनांगोन माने बे जाबाय आउट माने आउट भाइराल बा गाज्रि बेफोर बुस्थुफोरखौ बारा एसे इउटुबाव माबानो नाङा आरो जेनेबा होमबाना नोंहा बेफोरखौ जों जायनि सिगां होबथानो हागोन बेने सोरहाबा भाइरेल जाबाय बेथ' जाखाबायना बेखौ जों होबथानायनि आरो दिनै सोरबाया सोरजोंबा खारनाय बिनि ब्रेकखौ जोङो बानायलांनांगोन मानो होनबा बिनि सिगां मानो खारदों मानसिफ्रा मानो रं नाम्बार जाबाय बैखौसो नागिरनांगोन बैखौ नागिरनांगोन बे कन्टेन्टखौसो जों नागिरनांगोन हा बे मबाइलाव रायलायनाया मानो एसे गोदै मा रहस्य दं नङा होनबा बेखौसो जों नागिरनांगोन दा मबाइल मोननाय लोगो लोगो दिनै सोरजोंबा रायलायनाया मानो इम्परटेन्टसिन जादों नङा होनबा मानो गोदैसिन जायो बेखौ गोखा बानायनो थाखाय जोङो खामानि मावनांगोन आरो नङा होनबा बे जोंनि खामानि बिनि गेजेराव गोबां सावरायबावगोन दिनै बेखिनिखौ आंनि गुबै थांखिखौ आं फोरमायबाय ओमफ्राय मा बुंबावबाय मा होनदोंमोन धेमाजि जिल्लानि इउटुबारफोरनि सिनायथि आरोना सिनायथिखौ माने होनायजों लोगोसे गाव गावनि जा गोसोनि साननि बा सानस्रि बा मावनो बेखौ फोरमायगोन आरोखि बेखौ जागायजेननो थाखाय आङो खावलायबाय दा बिथांखौ आङो लाबोबावगोन लास्ट जोबनायाव गोबां बाथ्रा रायलायबावगोन जों बिथांखौनो आफादगिरि सावरायखादोंमोन नालाय दिनै आफादगिरि आरो आफादगिरि बिबुंथि बेखौ लास्टआव लागोन बेनि सिगां बेखिनिखौ आं दोनथ'बाय बेनि सिगां धेमाजि जिल्लानि जाखांफुनाय इउटुबार जा फंबायमोननि जा गोसोनि सानस्रि बेखौ गावनि सिनायथिजों होनाय लोगोसे गामि मुं होनायजों लोगोसे माने गावनि साननायखौ आं फोरमायनो थाखाय खावलायबाय आरोखि बे गुकुलनिफ्रायनो जागायजेनदो नलेबा आंनो जागायजेनसै आङो बेखौनो बुंनो सानदों बा आंनि साननाय बा मिजिं आरो दिनै जों सिगांबो रायलायबाय दंखायोमोन बेखौ आदाजों ओमफ्राय जों सेनियर हिसाबै दा आरो जोंना गुकुलबो दङ गुकुलाबो मोनसे समाव प्राइम टाइमफोराव फैदोंमोन बेखौनो बुंनांगोन जों जेसेबां मावनाया जोंनि सैथो लामाजों मावगोन आरोना अब्ला नों थांनानै थाबाय थागोन आरो बयनिफ्राय अनसायनाय मोनगोन आरो चेनेलाबो गोजौआव थांबाय थागोन ग्र' जालांबाय थागोन बेखौ बुंनांगोन माने जोंनि माबाया जानाङा बे सोरनिबा बा सोरखौबा गाहायाव लाबोनाय एबा माखासे गुलुं गुजुं बेफोर बाथ्राखौ माने जों लाबोबाय थानो नाङा गावनि जा सानस्रि बा थांखिजों बा समाजनि जा समाजाव माबायदि जों गासिबो मिलायना थानांगौ बैफोरखौ बानायलांबाय थानांगौ लोगोसे गावनि पार्सनेल खामानिफोर थाबाय बे पार्सनेल खामानिफोरखौ दिन्थिलांनायजों लोगोसे माने नैबे इउटुब चेनेला माने पार्ट टाइम जानांगोन आरो दा लाइफआवथ' जोंहा बयबाबो गावबागाव थांखि जायो आरो जों गासिबो फरायनो गोजा नङा होमबा बिमा बिफायाबो लुगैगोन बा जोंनि बिमा बिफायाबो सोरबा लुगैनाया नङा दा इउटुब चेनेल खालामनानै ओरैनो आबां जाबां मा मोननोखाय खिन्थु बे मेन थांखिया बे नङा मोनगोनबो नोङो जुदि मोजां लामाजों थांबा नों फैसायाथ' ओरैनो फैखागोन जुदि नों गोसोखौ दाद लानानै जुदि गासैबो फारफ्रोमबो बिथिंजों माने नोङो दावगालांबाय थानांगोन आरोना मोनसे थांखि लागोन बेनिफ्राय बे खामानि जोंना जेबो बेलेग जोंथ' मोनसे आफाद नङा बर' हारिनि थाखाय जों बड'लेण्ड डिमान्ड खालामनाय माबा खालामनाय बे नङा जों बर' हारिया मा अभाब बुजियो बेखौ जोङो प्रसार खालामनाय जों बयजोंबो गोरोबनानै बयनिबो थासारिखौ मिलायफानानै बे खामानिखौ जों मावगोन आरोना फोसावनांगौ आरो फोसावनाय गिदिर फोसावनाय नङा होमबा बे ओमफ्राय दा जोङो बेफोरखौ थिग लाखिनो थाखायनोथ' जों खौसे अनलायनाय थानांगोन नङा बा नोङो नोंनि जिहेतु इउटुबखौ फोथांना थाखिनो थाखाय नों मा कन्टेन्ट बानायो बे नोंनि सायाव जों ज' थानायनि गुबै थांखियानो जाहैबाय मालाबा खैफोदाव ज' जानांगौ आरो खैफोद जायोबा जों बेखौ मदद होनांगौ आरो आखाइजों आखाइ हमनानै बारायलांनांगौ बे नङा सुबिदा खैफोद आफोदाथ' मालाबा फैगोन नङा नोंसिनि गामियावनो खैफोद फैगोन जों ज' थांलायनानै
दा कफि बाबुखौ सोरबा बुंबाय थायोबा जों ज' जायोबा बुंनायबो मानसि ओंखारनाय नङा बिसोरनि टीमा स्ट्रं बयबो गोरोबनानै दं आरो बयबो ज' जालायनानै एसे मोजां खोथाखौनो सावरायो खिन्थु उन्दैखौ लाफानानै जों गाज्रि खालामनाय जों थांखि मालाबाबो लाया माखासे परिस्थितिफोरखौ जों लानानै बेफोर खामानिखौ मावनानै जों देखायबानो माबा मोनसे जागोन मानखौ जों मोनगोन आरो बिनि गेजेरजोंनो मा सानो गावनि गोसोनि साननायखौ माने फोरमायलायनो हानांगौ माने साननायफोरखौ फोरमायलायनांगौ माबा मोनसे माबा जानो हादोंबा फोरमायनायजों लोगोसे माने ग्रुपाव मा सावरायनानै माने सल्भ खालामलायनो हानांगौ माने आरो इउटुबार हिसाबै माने गिदिर माने इउटुबफोरखौ माने फल' खालामनांगौ जेरै बि भइस जेरै दिम्पुफोरा माबायदि टेलेन्टखौ गावनि टेलेन्टखौ लानानै खामानि मावगासिनो बैनि टेलेन्टखौ माने जों सोलोंनांगौ इउटुबाव नायलाय गासिबो नुसारजोबो ओमफ्राय नों माने जेसेबांनो नों मानसिफोरखौ नोंनि माबाखौ बारायनो नोंनि सापर्टआ गोबां थाबायना नों सासे समाव माने दैदेनगिरि जानायबो मोनसे चान्स थायो माने लिडार सिस्टेमाव जायनो दा बुंनो थाङोब्ला दा बि भइस एबा इंलिश मेटाराव गोबां फल' खालामग्रा दङ खिन्थु जोंनि माने माबाया जानांगोन आंखौथ' बुंनांसिगोन गासैबो गाव माबायाव रोंदों दा गफियाबो मोनसे एसे कालसाराव गोसो गुदुं दंमोन बेहाबो गोबां माने टाइकान्ड' बायदिसिना पार्सनेल खामानि दं दा दै डिस्टियाबो फरायगासिनो मेकानिकेल लाइनाव जोंना ओरैजाय मा होनो उकुल आदायाबोथ' गोबां मिडिया लाइनाव थांनाय आंनाथ' आरो मा बुंबावनो नोंथांमोना नुखादों गोसो होगोन आरो बेखौनो जोंनो नै गपि आगैनि बिमा मादै जोङो दा मिटिं जोब्बाय आरोना थांसिगोन जोङो दा गासैबो ओंखारजोब्बाय नै अरुण ब्रह्म बाबायाबो ओमफ्राय गासिबो जय बर' हारिनि जय थांनो ओंखारबाय आंल' हारसिं जाबाय आरोना आगै गावरेमा मोना फैदियासै नालाय थ' दे थांसै थ' दे गुकुल ना मा होनोमोनलाय अकुल ब्लग इना बावगारबाय थायो नामखौनो लिरना दोनखागोन आं दे होमबा दे कपालावनो थ' थांसै थ' गपि बाय बाय मादै बाय बाय राजा थादा बाय बाय मालाबा फैफिनगोन जारावबो थां